हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा मानो होनोब्ला आं सानबाय कुइसन एन्सारखौथ' लाबोयो नाथाय जोंनि भिडिअखौ नायनानै गोबाङानो जोबोद मोजां कमेन्ट हरो जाय कमेन्टखौ फरायनानै जों भिडिअ बानायनो आरोबाव थुलुंगा मोनो स' आं बे कमेन्टफोरखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फरायथिनो नाजागोन आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना गिबियावनो दङ मन्दिरा मुसाहारि बिनानाव बिथांनाबो ब्लग चेनेल दं गासैबो साबस्क्राइब खालामनानै नायबानो जाबाय बिथाङा बुंदों इन्ट्रेस्टेडखा आब' थेंक इउ स' माच बिनानाव नोंथांमोननि बेबायदि कमेन्टआनो जोंखौ बिराद थुलुंगा होयो आरोना जुनालि दैमारि लाहारि बिथांनाबो इउटिउब चेनेल दं बिथांनिखौबो नोंथांमोन गासैयाबो किसुमाना किजानि साबस्क्राइब खालामनाय दंखायो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय जुनालि दैमारि लाहारि बिनानावा बुंदों मिनिना थैनसां आब' नै आरो दिनैबो माबायदि खदा रायजोफोर माने बे इनसिडेन्टआ फिन खनसे जाबावबाय नै दिनैबो ओरैबायदि माबायदि सिथाबो बोरायनिसो खामानि दै बियो ओमफ्राय जल्दि सिथाबना होबाय नङाबा मानो बिदि जाबाय थाया नायना आं दाख्लैबो कुइसन एन्सारनि भिडिअ लाबोबाय बेयावबो पर्दा गलांबाय दिनै मा होनो पजिटिभ कमेन्ट फरायबाय बेयावबो दिनै गबाय दसे थाथ'नोसै दसे थाथ'नोसै दे रायजोफोर थ' नोंथांमोनाबो दसे नेथ'दो आरोना जाबाय जुनालि दैमारि लाहारि बिनानावा बुंदों मिनिना थैनसां आब' औ माने बिराद गोजोनो आरोना सोरनिबा मोखाङाव जोंनि भिडिअआ जुदि मिनिनाय लाबोनो हादों बेखौ जों बिराद गोजोननाय मोनो माने जों एसेबाबो जि माने मानसि आजिखालिथ' फ्राय मानसियानो बेस्थ' थायो नालाय सोरबा बबेबा खामानियाव थाङो सोरबा जबाव थाङो जब मावो स' जेसांखिनि टाइम मोनो बेखिनि टाइमाव जाहाथे भिडिअ नायनानै बा मोखाङाव एसे मिनिनाय गावनि मेंनायखौ दसे दोनथ'नानै मिनिनो नाजायो स' जोंनि भिडिअखौ नायनानै सोरनिबा मोखाङाव एसेबाबो मिनिनाय लाबोनो हादों जों बेखौनो बिराद माने गोजोननाय मोनो आरो गावखौनो गाव बिनि उनाव बिरखां अफिसियेल ब्लग बिथांनाबो ब्लग चेनेल दङ आब' इसेबां फानि खालामो गुमैजोंहाय औ माने दाथ' जेबो खामानि गैया नालाय सानैल' खामानियानो गैया जाखांबाय लोंखांबाथाय खामानि गैला जोब्बाय स' मा खालामनानै थानो रुमाव बरिं नाङो बेनिखायनो जों माने खिन्थु हासबेन्डनि बिराद गिदिर सापर्ट आरो बियो आंनि थाखाय माने आं सानाखैमोन जे मालाबाबो आं इउटिउब चेनेल खुलिगोन बा इउटिउब चेनेल सालायगोन आं माने साहसानो गैया आंहा माने ओमफ्राय बोराया ओरैबायदि आंखौ सानफ्रामबो बुंबाय थायो नों खुलिना ला स' बोराया खुलिनानै होबाय माने बिराद सापर्ट आरो बोराया बिराद सापर्ट खालामो आंखौ बिराद अनो स' बेखिनियानो आरो थेंक इउ थाबाय बोरायनिसिम बिनि उनाव दङ अनिला बसुमतारी अयथासार मिनिखाबाय बिनानाव माने गोजोननाय मोनो आरोना जायफोरनि मोखाङाव जोंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो स्माइल फैयो बेखौ जों बिराद गोजोनो स' थेंक इउ अनिला बसुमतारी बिनानावनिसिम माया बर'आ बुंदों नोंनि भिडिअ नायबा मिनियाबा थानो हाया स' इन्टारेस्टिं आब' लाभ इउ गुमैनिखौ इन्टारेस्ट नुयो रायलायनायखौ आच्छा
गुमै रायलायनायखौ इन्टारेस्टिं खोनायोना माने बारा माने प्रनाउन्सिएसनफोरा एसे प्रब्लेम जायो आरो अब्लाबो आंबो मोजाङानो खोनायो बिनि रायलायनायखौ आं किसुमान शब्दखौ आं बिराद मिनियो आरो ओमफ्राय सुद्रायदो लाजायो स' मा होनो दाउस्रि बोराया राव लाया होननाय बाथ्राया नंखाय नङा खिन्थु ना थिगानो बिनि उनाव दङ दैमालु बसुमतारी हिटल' जाखायो आब' थेंक इउ फंबाय बेबायदिनो सापर्ट खालामबाय था बेबायदिनो अनबाय था आरो बेबायदिनो मोजां कमेन्ट हरनानै थुलुंगा होबाय था जोंखौ बिनि उनाव दङ बिपमनि सरगियारि नायनानै जोबोर मोजां नांगो आब' हारसिं जा मिनिखाबाय आं आब' सना बिदिनो भिडिअ लाबोबाय था औ थारैनो लाबोगोन नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थायो बेबायदिनो अननाय होबाय थायो जोंनो निश्चय जों लाबोबाय थागोन दे स' थेंक इउ बिनानाव बिपमनि सरगियारि बिनानाव बिनि उनाव दङ रन्जुमनि बसुमतारी बिथाङाबो मिनिना थैसिगोन आब' मिनिनानै थैनाङा दै नोंसोर थैबा सोर नायबावगोन जोंनि भिडिअखौ मिनिनानै थैनाङा मिनिनानै थांनानै था दै स' थेंक इउ रन्जुमनि बसुमतारी बिनानाव बसमिता मुसाहारि रोंगौथ' आब' नोंबो गोगोम मिनिफ्लांबायलै आब' गुमै बिदिसो जानांगौ दा थेंक इउ बिनानाव बसमिता बिनानाव एथबां मोजां कमेन्ट हरो जोंखौ थुलुंगा होबाय थायो बेनिखायनो जों दिनैसिम माने आरोबाव माने नाजालांबाय थादों आरो इयुनावबो नाजालांबाय थागोन दासिम नाजाबाय दं अरुण सरगियारिया बुंदों डान्सखौ जोबोद मोजां नांदोंमोन आब' नायबानो मिनिनो ओंखारो ओरैनो जास्ट फाननि थाखाय दसे डान्स खालामदोंमोन आरो स' थेंक इउ हा फंबाय अरुण सरगियारि फंबाय बिबार नार्जारि खननै बा 2 बार नायखाबाय आं आब' मोजां मोना थेंक इउ स' माच फंबाय बिबार नार्जारि फंबाय बिबारा एक्चुअली हौवासानि ना हिन्जावसानिसो नाम मिथिला जायखिजाया प्रफाइलबो गैया नालाय जायखिजाया थेंक इउ बिनि उनाव कनिता बसुमतारी बिनानावा सोंदों आब' नोंनि मेथाइया मा गानालै सना आब' नों सुजुनाया आच्छा आं सुजुनाया दासिम आं दोंनैल' सुजुदों दोंसेया पेट्रियटिक सं जोंहा मा दङ दिनै बिनि उनाव आङो थांनाय बोसोराव मोनसे सुजुदों आंनो सुर होदोंमोन ओइलै बाजै कपिल फंबायजों आंजों खनदोंमोन ओमफ्राय मिस्टार सानजारियावबो दङ बोराया लिरदोंमोन आरो दोंसे नों आंनि आं नोंनि होननाय मेथाइया बियो ओमफ्राय बिनि उनाव आङो बोराइ बाथौनि महिमायाव आं खनदों ओमफ्राय बाथौ थान्दैयावबो आं दोंनैसो मेथाइ खनदों स' बेखिनियानो आरो बि चेनेला लिरदों हे आब' दिनै फार्स्ट कमेन्ट साबस्क्राइब खालामबाय बिराद बरिया आंनिबो चेनेल दं आब' अनोबा आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ आं खालामखाबाय बिनानावनिखौ नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो बिराद बरिया नांदों बिथाङा स' थेंक इउ बिनानाव बेबायदिनो सापर्ट होबाय था बेबायदिनो अननाय होबाय था जोंखौ दे बिनि उनाव दङ दयाराम नार्जारि आयौ बिद्दा डेन्जारलै नों आब' प्रेंक खालामनायाव स' थेंक इउ माने नोंथांमोननि अननायावनो आरो बांसिन थुलुंगा मोननानै आङो मोजांनिफ्राय मोजां बा साहस गैयाबाबो खालामनायनि उनाव खालामबाय थानो माने थुलुंगा मोनदों आरो स' थेंक इउ दयाराम नार्जारि नोंथांनिसिम अरुण सरगियारि आब'आ जा रोंखायो मिनिहोनो थेंक इउ फंबाय माने आं दि सोरनिबा मोखाङाव एसेब्लाबो मिनिनाय लाबोनो हादों बिराद गोजोनो आरोना थेंक इउ दे फंबाय अहम एलपि जा मोजां रायलायखायो गावहा हारसायाव फरायनायमोन नामा हारसायाव फरायाखै आङो बर' मिडियामावनो फरायदों आङो बर' मिडियामाव फरायनानै
खाथि खालायाव जोंना हारसाफोर दं नालाय ओमफ्राय आदिबासिफोरबो दंमोन बेनिखायनो माने उन्दैनिफ्रायनो खोनाबाय नालाय रोंबाय आरो बिदिनो हारसाखौ रायलायनो स' राव रोंनाया बिराद इम्परटेन्ट मानो होनोब्ला आजिखालि नों गावनि जायगायावल' थाबाय थाया जिखुनु रावानो जाया मानो स' सोलोंनाया मोजां गासैबो ना बिनि उनाव कार्टुन एनिमेशन presence great job so melodious such songs are so heart touching lovely thank you so much bidung फंबाया बुंदों impressed in this song आच्छा जों माने बोरायजों आंजों माने सं खनदोंमोन ना so thank you फंबाय रंगिला ब्रह्म गुमैनि सिफुं सुनायजों आरो आब'नि मिलौहाब गारांनि मेथाइ खननायजों जोबोद मोजां खोनाखायो थेंक इउ स' माच बिनानाव रंगिला ब्रह्म मदन बसुमतारी बरिया जादोंमोन एसे मिउजिक थाबा साबद्राय बावगौमोनलै आब' सना बाट मा खालामनो ट्रेकआव खननो हायाना ट्रेकआव खनबाथाय कपिराइट क्लेम फैयो बेनिखायनो आं माने जों बोरायाबो सिफुं एसे दामो नालाय स' जों र'खौनो लाबोबाय आरो स' थेंक इउ दे फंबाय एमटि स्टेटास ब्लग बिथांमोनाबो ब्लग दङ आदा मा स्केलनि सिफुङा आंबो सोलोंगौमोन सिफुङा डि शार्पनिमोन दामनाया बोराया ना डि शार्पनिमोन सोलोंनो हागोन मानो होनोब्ला जोंनि बर'नि गेजेराव माने बेबायदि दासिमबो एथबां मोजां माने सिफुं दामगिरि ओंखाराखै स' आसा खालामो नोंथांमोनाबो सोलोंनानै जोंनि बर'नि गेजेराव मोजां सिफुं दामगिरि ओंखारनो हायो कानचन बर' जोबोर गोदै गारां बिराद मोजां खोनाबाय थेंक इउ स' माच बिनानाव बेबायदिनो अननाय होबाय था दे जोंखौ बेबायदिनो मोजां कमेन्ट होनानै जोंनि गोसोखौ थुलुंगा होबाय था आरो जुदिहाय मोजांबा गाज्रिखौ थुलुंगा होनाङा दे खिन्थु गाज्रि जादोंबा गाज्रि जादों होननानै बुंहर स' जों सुद्रायनो नाजागोन आरो नोंनि आसामुनि बसुमतारी नोंनि भइसखौ जोबोद गोदै मिलौहाब खोनायो आब' सना थेंक इउ बिनानाव जोबोद साबायखर बेनि उनाव दङ HB नार्जारी प्रेंक भिडिअखौ लाबोबावदो आब' इन्ट्रेस्टिं मोनो इन्ट्रेस्टिं मोनसोगारो आं आच्छा सियर लाबोबाय थागोन फंबाय बेबायदिनो जोंनि भिडिअखौ नायनानै जोंखौ सापर्ट खालामबाय था अननाय होबाय था जों अरायबो लाबोनो नाजागोन आरो साबसिननिख्रुइ हामसिन लाबोनो नाजागोन आसाराम बसुमतारी आदा बाजैमोना मा एसे मोजां रोंगौ जोबोर मोजां खोनादोंमोन बाजै आदा आरो बिदिनो लाबोबाय था सियर लाबोबाय थागोन एन्ड थेंक इउ आसाराम बसुमतारी फंबाय थेंक इउ स' माच बिश्वनाथ दैमारि मोजां जादों दे आरो साबसिन खालामबावबानो जाबाय सियर खालामबावगोन मानो होनोब्ला जों जिउआव मालाबाबो पारफेक्ट जानो हाया जेसांनो जों माने आवगायलाङो एसांनो जोंहा सोलोंनो गोनाङा बुहुत थायो माने सोलोंनो बाखि माने सोलोंनाया जोबा आरोना मोनसेनिफ्राय मोनसे माने सोलोंलांबाय थानांगौ स' थेंक इउ जोंखौ साजेस्ट हरनायनि थाखाय रश्मि नार्जारी नोंसोरखौ अननायजोंनो गाबनो ओंखारलायो आं आलारि सना अराय जुगे जुगे मिनि रंजा थाबाय थानो हाथों इसोरनि अननायाव थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय रश्मि नार्जारी थेंक इउ स' माच दे बेबायदिनो अनहरबाय था बेबायदिनो बोर सारस्रिबाय था जोंखौ दे आरो आसा खालामो नोंबो इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो था आरोना जोंखौ जेरै बोर सारस्रिदों नोंथांमोनखौबो बेबायदिनो इसोरा बोर सारस्रिदों अनिता बसुमतारी आयौ आब' बिदिसो जाबाय नों आं माने बुहुत माने प्रेंक खालामदोंमोन नालाय नोंथांमोनखौ बुहुतनि भिडिअ लाबोनानै माने बुहुत प्रेंक खालामनानै आं माने ताबिस लानांसिगोन होननानै बेखौनो बुंहरदों आरो ओमफ्राय अनजालि देउरिया बुंदों एबार इदिनो नुजाथो भुटा भुट नुजाया दे आंनो
आंनो बुदा मेन बुदा आंनो स' आंजों बुद नुजाया ओमफ्राय सरला बर' ब्लगा बुंदों अना खाना बेसेरा जा मोजां प्रेंक खालामजाबाय गुमैया नायना मोजां मोनबाय हेपि थाबाय था बिदिनो सानैबो थेंक इउ सरला बिनानाव थेंक इउ सो माच बेबायदिनो सापर्ट खालामबाय था बेबायदिनो अनबाय था महरसा अफिसियेल आब' आं नोंनि भिडिअखौ जोबोद नायनो गाहाम मोनो स' फानि थेंक इउ सो माच महरसा अफिसियेल रमायना बसुमतारी नोंखौ नोंगौ सानलायदों खोमा गुमैया गुमैया बिराद थगायजाबाय थायोना आंजों थगायजाबाय थायो आरो बिथाङा माने बावो माने थाब थाबनो बावो आरो मा खालामनो थगायजाखागोन बियो बावबाथ' ना स' थेंक इउ दे मन्टु नार्जारि थगायदाव लाइ लाफा दाखास दै सिस गुबुनजों इउकि हिर' स' इमानदार हे बिदि नङा मानो होनोब्ला रिलेशनशिपाव फोथायलायनायानो मेन अनलायनायानो मेन माने मोनसे रिलेशनाव जुदि अनलायनाय आरो फोथायलायनाय गैया बे रिलेशना माब्लाबाबो लं लास्टिं जायाना स' फोथायलायनाया मेन फोथायनाय आरो अननाय मेना फोथायनाय थायोबानो अननाया सोमजियो नङा होमबा स' बिदि जाया दे बिनि उनाव रेनुका बसुमतारी बरिया आंनि बिब'सना थेंक इउ बिनानाव मनस क्रिएशन अयथासार इन्टारेस्टेड आब' आरो गुमै थेंक इउ बेबायदिनो मोजां मोजां कमेन्ट हरबाय था स' बेखिनियानोमोन आं गासैनिखौबो माने कमेन्टखौ फरायजोबनो हायासै मानो होनोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन नालाय स' बेखिनिखौनो फरायबाय आरो जायफोरा मोजां कमेन्ट हरदों पजिटिभ कमेन्ट बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच अरायबो बेबायदिनो सापर्ट होबाय था अनबाय था आरो जायफोरा नेगेटिभ कमेन्टथ' बेबायदि गैयानो मोनसे मोननै दङ आं लायासै बिथांमोननि कमेन्टखौ नुनानैबो जों माबा मोनसे आरोबाव साबसिन खालामनो बा सुद्रायनो जों खाबु मोनो स' थेंक इउ नोंथांमोननिसिमबो जायफोरा एसे नेगेटिभ कमेन्ट हरदों आरो नेगेटिभथ' बुंला आङो माने जायफोरा माने एसे माने एरै जाबावनांगौमोन बांद्राय जाबाय बेबायदि आरोना स' थेंक इउ नोंथांमोननिसिमबो स' आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आसा खालामो नोंथांमोननि अननायावनो जोङो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ लाबोबाय थानो हागोन नोंथांमोननि मोखाङाव एसेबाबो मिनिहोनो जों नाजागोन स' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों गासैबो मोजाङै था हेपियै था पजिटिभै था अराय सम आलो गोजोनै था आं बेखौनो आनान गसाइनियाव आरज गाबबाय गोजोन्थों बाय बाय गासैखौबो दे